फोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों मोननैसो गोदान खौरां लाबोना होफैनो लादों। बे गोदान खौरांफोरा मा बेखौ नोंथांमोनहा दिनै मोनाबिलिनि लोगोसे नायनानै लालांदो, मिथिनानै थादो। दा फैदो लोगोफोर, जागायलांदिनि। फार्स्टआव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लागोन कर'ना भाइरासनि आपडेट। कर'ना भाइरासनि आपडेटनि बेलायाव मुलुग, भारत आरो जोंनि आसाम मोनथामबो बिथिंनि, मोनथामबो ओनसोलनि, मोनथामबो दिगनिफ्राय दिन्थिनाय जादों। मुलुगनि बेलायाव नोंथांमोनहा नुनो मोनगोन 24,23,490 सा 24,23,490 सा केस जाबाय गासै। बिनिनो थैनाया 1,66,041 जाबाय होनदों। 1,66,041। दा बिनिफ्राय नोंथांमोनहा भारतनि बेलायाव नुगोन, भारतनि बेलायाव गासै एक्टिभ केसा जानानै दङ होनदों 14,175 14,175 सा। बिनिनो जोंना थैनायनि बेलायाव दङ 543 सा 543 सा। दा बिनिफ्राय जोंनि आसामनि बेलायाव जोंहा नायोब्ला नुगोन, आसामनि बेलायाव एसे मोजां थासारियाव फैगासिनो दङ। मैयानिसिमाव 17 सा दंबावोमोन जोंनाव एक्टिभा, नाथाय जोंनाव दिनैसिम 14 साल'सै होननानै बिथां सावस्रि बिफाननि मन्थ्रिया जोंनो फोसावना होदों। दा बेवहाय नुनो मोन्दों 34 सानि गेजेरावहाय गासै खमायलाङै एक्टिभ केसा बर्थमान 14 साल'सै होननानै बिथाङा फोरमायथिदों गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों। दा अब्ला लोगोफोर, बेखिनिमोन कर'ना भाइरासनि आपडेटआ। नेक्स्टआव जों दिन्थिनो लादों नोंथांमोननि सिगाङाव, बाहाय नुनो मोनगोन बिथां सावस्रि बिफाननि मन्थ्रिया गावनि फेसबुक पेजाव होना होदों, सिगाङाव खोथा होखानाय बादियै आसामनि बायजोआव थानाय सुबुंफोरनि थाखाय गासै 2,000 साफायाव रां सोनानै हरबाय होनदों। ग्लेड टु शेयार डेट वी हेभ रिलिज्ड ₹2,000 इच टु 86,000 पिपुल। बेहाय नुनो मोन्दों 86,000, बुंफिनबावदों 86,000 सा सुबुंनो गासै 2,000 साफ्रोमनोबो रां सोनानै हरनाय जाबाय होनदों। दा बिनि बेलायाव नोंथांमोनहा नुनो मोन्दों, मोनाखै जानो हागौ, खायफाया कमेन्ट्सआव हरगोन, बेखौ मिथिगौ नोंथांमोननि सिगाङाव। नाथाय बिथांमोनहा बुंबावदों, दासिमबो बिथांमोनहा बुंदों मोर कल्स रिसिभ अन आवर हेल्पलाइन आर बिं भेरिफाइड होनदों। दा भेरिफाइड जागासिनो दंबावो होनदों गुबुनफोरा, आरो मोननो हाबावगौ, बिनिफ्राय आरो बिथांमोनहा हरबावखागोन होनदों। वी हेभ अल्सो रिलिज्ड ₹25,000 इच टु 647 केन्सार पेसेन्ट। बेनिफ्राय होनदों केन्सार पेसेन्टफोरनि थाखायबो, बा केन्सार जायफोर जानानै दंगासिनो दङ होनदों, बिथांमोननि थाखायबो रांखौ बिथांमोना हरबाय होनदों सरकारा। दा बेयो जोबोद मोजां खौरां जोंनि आसाम सरकारनि थाखाय। रोजा साबायखर बावहरनाय थाबाय, आरो बिथां सावस्रि बिफाननि मन्थ्रि सारनिसिम रोजा साबायखर बावहरनाय थाबावबाय। आसा खालामो साफ्रोमबो बायजोआव थानाय सुबुंफोरा नोंथांमोनहा बेखौ मोननायनि थाखाय क्लेम खालामगोन, आरो नोंथांमोनहा बेयाव हेल्पलाइननि गेजेरजों नोंथांमोनहा सुलाद लाबाय थागोन आरो बेखौ मोनफुंनो हागोन होननानै आसा खालामबाय। नाथाय बेयाव मख'नानै बुंखानाया मोजां जागोन दि नोंथांमोननि गेजेराव भेरिफाइडआव जायफोरा रं जागोन, बेयाव केन्सेलेसन जागोन, केन्सेल जाखागोनखा भेरिफाइड जानायनि थाखाय। ओंखायनो नोंथांमोनहा रिकुवेस्टिंखौ नोंथांनि नंगुबैजों, नोंथांनि नंगुबै गासैखौबो सेन्ड खालामना होब्लानो जाबाय, अब्लाना बेयाव आसा थागोन। नेक्स्टआव नोंथांमोनहा नुनो मोनगोन जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे दुखुनि खौरां। बे जाबाय आगुनि NDP प्रग्रेसिभ पिनि एक्स फाइनान्स सेक्रेटारि बिथां जनार्दन बसुमतारी होनना बुंदों, एबा इलियासआव बिथांखौ बि देदसुं होननानै बुंनाय जादोंमोननो। दा बिथाङा लोमजानायनि गेजेरजों दिनै फुङाव रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जालांनाया जोंनि थाखाय एसे दुखुनांथाव जानानै फैदों थासारिया। दा बिनि थाखायनो साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे नेचार पाब्लिकेशननि थाखाय बिथांनि गेदेमानिसिम रोजा दुखु फोरमायनाय थाबाय, आरो आसा खालामो बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैगोन। दा बिनि थाखाय नोंथांमोनखौबो खावलायनाय जाबाय, बिथां गेदेमानि थाखाय जोङो जाहाथे आलो गोजोन मोनहैनांगौनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबो, बेखौ खावलायनाय थाबाय। दा बेजों लोगोसे दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिमोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हानाय जागोन नेचार पाब्लिकेशन। ओमफ्राय नटिफिकेशन बेल फैयोब्ला नोंथांमोना थुनानै लाबानो जाबाय, जाहाथे नोंथाङा आपडेटखौ मोनबाय थानो हानाय जायो। नायनायनि थाखाय साबायखर बावबाय। गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों।